माइ गायगासिनो गाइस नै जोंना बियादै सासे एरबावबाय आरो नै दा बाजैया जोंना हानगासिनो हनै हनै नै गिसावसो नामा नै फुरा बरिया जानायसै ना आदा दैदेनमोन आदा थग्रोमोन माइ गायनोबा फै नोंसिना बाजै खनजिथा बाजै निजिरामोना माइखौनो गायनो रोंगोन ना रोङा जालालाय बोरायबाय दानो बोरायो दाबो जेबो जायाखै सेकेन्ड लानायनि खोथा दंना माबा दस्रा हारिजोंसो बर'फोर रं नाम्बार थांफालाबाय थायो औ लाबालाय लाजायबावोमोन बिदि रं नाम्बारजों बांगालफोरजों थांस्लायस्लाय हेलौ लोगोफोर जोंहा नै माइ गायगासिनो दंलाय बारियावहाय आरोना दिनैहाय दाखालि दुब्लियावहाय गायदोंमोन बिनिफ्राय जों नै दिनैहाय बारियाव गायलायबाय ओमफ्राय दुब्लिनिखौ हायाखै दा जों बारिनिखौ गायग्रोदों आरो ओमफ्राय बारिनिखौबो जोंहा आदि होनाय जादों नालाय दा माइ गायनायनि थाखायनो बाहेरायावबो ओंखारनो मोनासै आरोना गोबां सेलिब्रिटिफोरजोंहाय भिडिअ बानायनांगौ दंमोन दा नैबे माइ गायखांनाय बोथोर नङाब्ला बाहा जानो दैज्लां बोथोर जोबबासो बाहेरायाव ओंखारनो मोनसिगोन आरोना दा जोंहा नै गायगासिनो दं जोंनि बिमा बियो आइ ओमफ्राय जोंहा ओरैथिं दङ न' खाथिनि बियादै ओरै एसे नायहरदो गोजाननिफ्रायसो जाबाय दा नोंथांमोनहा नालांदो बिनिफ्राय नै ओरैथिं दावा बिफां दङ दावा बिफां माने दावा फिथाइखौहाय जायो नोंथांमोनहा जाफेरगोन ना जाफेराखै आङो दा भिडिअनि गेजेरजों देखायगोन दे लोगोफोर माने नै खाथियावनो दंखायो दाउसो अरख्लाबजोब्बाय गोमोना बिराद जानो गोथाव आं फोरोंगोन जों फोरोंगोन माबा होनदों नै जोंना बिमाया आं फोरोंगोन दावा फिथाइ जानायखौ दानि जुगनि मानसिफ्रा जानो रोङा गोदोनि दिनाव जों दावा फिथाइ गोमोनखौ जि जायोमोन औ बिफाङा बेनो लोगोफोर नै बि ओमफ्राय बिराद गोमोन गोमोन दं दा नायलांबाय थाबानो जाबाय माइ गायनायखौहाय बोथोरनि दैज्लां बोथोरनि हिसाबैहाय माइ गायनोसैलाय नै लोगोफोर फार्स्ट नै आइ गायनायखौहाय देखायग्रोबाय माबायदि स्पिड गायो नै आंनाथ' बिदि स्पिडानो जाया लागाव देनां बिहामजोफ्रा माइ गायनो गोरोंखौ मोनगोन ना मोना जाखो एसे खोन्थाहरदो दे माइ गायग्रा नांगौ ना गायनो रोङैखौ नांगौ दानि जुगावलाय मानो माइ गायनो रोङा जानांगौ लेखा फरायावबो जेना ओंखाम ओंख्रि संनायावबो जेना माइ गायनायावबो जेना जानांगौ आरो मा दानि हिनजावफ्रा होमबासो बर' हिनजाव जायो ओरैसै लोगोफोर नैबे माइ नङाबानो ओंखाम रसा नाङो मिथिबाय लोगोफोर नै जोंना नै बियादैया गायगासिनो दङ होख्लाय जा खरा खरा गायो नै बिदिसो गायनो गोरों सिख्ला मोननांगौ दा आंबो देनांहाय माइ गायनो गोरों सिख्लाखौसो लागोनलै बिदि स्पिड गायग्राखौ ओरै लासै लासै थंसे थंसे गायग्राखौ नाङा आरो दा आं गायनायखौबो नायबानो जाबाय लोगोफोर आंबो हिन्जाव जानोसै दिनै औ माने हिन्जावाल' माइ गाया आरोना हौवाफ्राबो माइ गायो जोंनि बर' हिन्जावफोरा माखासे माने माइ गायनो बाग्रा जाजोब्बाय आरो मालायखौसो खामला होजोबो सावथालफोरसो बाहा लाफैजोबो आरोना गारि लालायलायनानै गारि भारा हरनांगौ बिसोरनो खामला मावनानैबो हाजिरा मावनानैबो जानो हायो दा माने ओरैनो थास्लायस्लाय मबाइल सेरनानै न'आव थास्लायस्लाय खामलाफोर माव ना मा होनो लोगोफोर जालायबाय बोथोरा गायनाय फुनाय आयौ गोगोम स्पिड गायनो हागौ गोदो गोदायनिफ्राय गायबोनाय बाजैमोनहा एसे मावनांगौ लोगोफोर माइ गायबा सागायो सिनस्रिया सानायफ्रा स्रां मोनो एसे ओरै सोमावनांगौ औ लागावना हो बाजै नुबाय लोगोफोर बाजैया माबायदि गायो गोदोनिफ्रायनो गायनाय गरमथारहाय लोगोफोर सान्दुङानो थानो हायैबो जाथारबाय गरमानो दसेनो बुंबोबाय नै सिनस्रि समाव समाव गायनांगौ लोगोफोर सिनस्रि सानायफ्रा स्रा जायो लोगोफोर दा गायगासिनो दङ आं गायनायाथ' स्पिड जाखाया नालाय जास्ट ओरैनो आवजाल एसे देखायनाय बोखानायावनो टाइम लायोलै आंना जाखोना जायाखै बेखौ खोन्थाहरलाय जागोन ना जायाखै जादों नै माइ गायगासिनो गाइस औ नै अबेबा रोजा जाबाय अबेबा माबा जाबाय दसे देखायबाय लोगोफोर माने भिडिअ खालामबाय थाबा गायनाया एराना ओंखायनो दा डाइरेक्ट मा होनोमोनलाय दावा फिथाइ जानायावहाय देखायनोसै लोगोफोर जों दा माने दावा फिथाइ जानो नागिरबाय नै बोखावना देखायलाय गिसावसो नामा नै फुरा बरिया जानायसै ना
नै बियादैजों ओमफ्राय ओरै बाजै बोखावनायलाय बाजै सैथो जुगाव जाग्रा दावा फिथाइ बाब नै खथ' बरिया र' दल' लालाय बाजै हाब खान्थाल फिसा बियो गोदै जाथारगोन ना जानायदो दे नै जानो रोङासै हनै जानायलाय दे बिहु माबायदि खैसिब नामा जानाया गोदै जागोन गोखैसो गोखैहां जायो गोथांसो जाजायो दे जानायदो बाजै माबायदि गोदैबो गोखैबो नै बेगरखौबो जायोमोन नामा आंहासो मोनजाला लाङासैलै नै बे खान्थाल बेगर बायदि आरो एसे देखायनोसै सोर सोर जाफेराखै बिदि गोमोनबो जानाय होनबा गोमोनानो नै थाइसेल' लोगोफोर माइ गायनायाव गोदोनि जाग्रा दावा फिथाइ जादों गोदो दखान गैयामोन नालाय फिथाइ दावा फिथाइखौ नागिरनानै जायोमोन गोदो सबाइ आखाइ गैयामोन मेथाइ गैयामोन आरो बे बिफाङा दा हाग्रा बंग्रायावसो मोनो बे बिफांखौ बुखानोसो नैबेखौ लांदो मोदोमखौ ए नङा बिदिखौ जायो गोदैबो बिदिखौसो लोगोफोर जों दा माने दावा फिथाइ हाननो नागिरदोंलाय आरोना नै ओरै बाजैया जानो लुबैदोंनो जाथारनांगौ नै गोजा नैबो थाइसे दङ ओमफ्राय ओरैसो दंबावो र' दा हानगोन दे नै दा बाजैया जोंना हानगासिनो हनै नै दाउसिन नेख्लाबलायनाय नै गोथां बियो जाजायो जाबा बेबो जाबाबो सोबजायो जा गोदै मैयाबो जादों मैया जानायनिफ्राय गोदैसिनथार गोदै बिराद बरिया सान्दुङाव खैरोमदों बिहुआबो जाबाय ने ओमफ्राय लोगोफोर माने जे फुङावहाय माइ गायदोंमोन ना बिनि बेलासियावहाय गायफानाय जायासै आं गेन्द्रामोननाव थांनानै ओमफ्राय दा नै नेक्स्ट दे आरो बियो दिनै जांख्रा जासिगोन मालाबानो हाजोब्बाय बाजैमोनहा दिनै गैया 5 बिगाल' गायनो हाबाय बुरजा गायजाया जानो आन्था बिराद खरस थाङो हा बुरजा गायबाबो खरस थाङो ट्रेक्टर होनाय खामला होनाय दा दसे नायबावदो लोगोफोर मा जाहोनो जानो नागिरदों होनदोंमोनलाय बाजै हांसो बोराय ना बुरि हांसोआ माबा जागोन जोला सेंग्रा होनबालाय जोला एसे दंबावो गायनोसै नै बेवहाय गासै 1.5 बिगा दङ 1.5 बिगा ना बेसेबांमोनलाय बाजै 1.5 बिगायानो नै जोंना बियादै सासे एरबावबाय आरो दिनैहाय ज' गायसै माने बिसिना फरिखा जाबाय थादोंमोन औ ओमफ्राय नैबे बिहुनि बिनानाव जाहैबाय सानैजों महरानो एसे आलदा आलदा ना मा होननांगौ जाखो ओमफ्राय नै ओरैथिं नै बाजैमोननि आरो बाजैमोनहा माने बेवहाय गय माबा आनारस गायनो नागिरदोंनो एसे खोन्थाहरदो बाजै गय बागान ना मा होननांगौ आलियाव दानि बे गय गायनाय सिजन फैदों नालाय जायगा गैया जोंहा गायनो ओमफ्राय बेहाय आलि खोबाय आरो आलियाव गायनोसै बे आलियाव आनारसबो गायनोसै गयबो गायनोसै औ बेवहाय नै आराम माइ गायनोसै ओमफ्राय जोंहा मोनफा मोनफा गायलांसै ओरै लाइननो ओमफ्राय नै ओरैथिं नै आदा दङ बाजै जौस्रांनि एक्टर बेहाबो बेयाव हारसिं गायगासिनो हनै बाजैनि बोराय बियो दे बाजै होनबा गायनोसै सायख्लुमाव गायनोसै आराम औ नङाबो जा गोसाखा आरोना नै बाजैया सायख्लुमाव गायगासिनो हारसिङै ओमफ्राय नै मोजां नुयो बिदि आलि होनानै गायोबा ओमफ्राय बिथिं दै लोंदों बिहुआ ओमफ्राय नै सानथि गायनायखौ खेबनो नंदोंमोन आं दे गायना हो दे नै जोंना बियादैया जा मोजां गायखायो सान्दुं दुंनायखाय बाबाय आरोना लोगोफोर सान्दुंखौ माने खिथ' खालामबाय नङाबा माथायाव नांखायो हाखाया आरो गरम बन्द मोनबाय ना आन्थि मोनाखै मंगलबारसिम थांनांगौ ए गाबोन समफोर साननै सानथाम मोननानै खरसिन जासैलाय
दा हाबियालि एग्जाम जोब्बाय ना फार्स्ट इउनिटसो आच्छा गरम बन्द मोनथ'आ दाना ना मोनसेयानो सान्दुं गोसायाव क्लासाथ' दा माबायावनो जायो सातथा ना साराय सातथायावनो ना बे रिल्स बानायो खोन्थाहरना लाहरलाय मा नाम आंनि नामानो सानसि ब्रह्म इन्स्टायाव बेनोखा नायबानो जाबाय हारसिङै बानायखोमाबाय थायोलै मालाबा र' बियादै बिबथै बानायनांगौ औ ओरैनो नर्मेल नायबा नायहोयोना इन्टारेस्ट ओमफ्राय नै ओरैथिं आङो दा बाजारावसो थांनो नागिरदों लोगोफोरनि हरैसो थांना खेबहैनोसै आं आदाखौ आदा दैदेनमोन आदा थग्रोमोन माइ गायनोबा फै नोंसिना बाजै खनजिथा बाजै निजिरामोनहा माइखौनो गायनो रोंगोन ना रोङा एसे प्रेक्टिस खालामफै मालाय आदा थग्रोमोन दैदेनमोनहा खालि बेरायनायल' मालाय गारि दं नालाय जोंहा टाइम गैयालै बिदि बेरायबाय थानो ओइ आदाया गायगासिनो जोंना बर'नि माइ गायनाय कालसारलै मावाबा मोनजाया माइ गायाबा जाथारला नामा जालालाय बोरायबाय दानो बोरायो दाबो जेबो जायाखै सेकेन्ड लानायनि खोथा दंना माबा दस्रा हारिजोंसो बर'फोर रं नाम्बार थांफालाबाय थायो औ लाबालाय लाजायबावोमोन बिदि रं नाम्बारजों बांगालफोरजों थांस्लायस्लाय जोंजोंबो फै होननांगौब्रा लानाया मोजांसै मोनबो बांद्रायबा बोरायबाबो खोथा गैया दस्रा हारिजों थांफायोबा लाजायोना औ आग्लायबाय नाङा जास्ट एन्टारटेनमेन्ट फाननि होमबा इन्टारेस्ट जानायनि गायदों माइ दे लाहरदो नै सान्दुंआबो अयथासार जाबाय औ नै नैबे जोंनि फुख्रि जोंना न'आ हनै लोगोफोर अमा फिसा सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन आदार जाजोब्बाय गिदिर गिदिरथार जा बुरजा दंखायो नै बुन्दा माब्रै बुन्दि माब्रै दङ लोगोफोर लांफैनोबा लांफैनो हागोन डाइरेक्ट कन्टेक्ट खालामनो माने कमेन्ट हरनो हागोन आरो आं रिप्लाय होगोन गिदिर गिदिरथार बिराद गिदिर गिदिर गोमोन खाजोबथारनि अमा बिमाया बोसोरबेसे जाखो बाजै बोसोरनै जाबाय होमबालाय फिसाफ्राबो मोजां जागोन नै आं वेडिं गोलाव होदोंना जुम खालाम देखायनि जेबो दाग गैया जेबो माबाफोर गैया मोजां जोब स्लिम बिमायाबो नै बावला बेखौबो जानोसो लुबैबाय होनबाय बाजैया माबा फिसाखौ फानजोबनानै बिमाखौ जानोसै लोगोफोर भिडिअखौ फोजोबनायनि सिगां मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों आरो भिडिअ बानायब्ला बाहेरायाव ओंखारनोब्ला माने बाइक नांथारगौ बाइक गैयाब्लानो ओरै खाथि खालायावहाय थांब्रब फैब्रब भिडिअ खालामहैनो हाया आरोना दा आंनावबो जानानै दङ बिदि प्रब्लेमा बिनिफ्राय आंबो बेरायनानै भिडिअ खालामनो नंबाय थायो सम मोनबा एखमबा ओंखारो खिन्थु बांसिनानो न'आवनो थानाय जायो आरोना माने बेरायनो टाइमखौनो मोना दाथ' माइ गायनाय बोथोर आरो लोगोसे जोंहा न'आव रावबो गैयाना बेनिखायनो आरो खिन्थु सम मोनोब्ला ओंखारो आङो न'आव रावबो गैयाब्लाबो बिनिफ्राय बेरायबासो बांसिन माने भिउस फैयो आरो मानसिफ्रा नायो बेरायबासो दाथ' नै आं खोन्थानि हो आं न'आव जा बेस्थ' थायोना माने दाथ' माइ गायनाय बिनिफ्राय जोंहा न'आवहाय मोसौ बोरमा दं अमा दङ बिमाया जोंना माइ गायो बिनिफ्राय आं हारसिङै थायो आरोना बिनिफ्राय गासिबो बोरमा मोसौ खानाय अमा आदार होनाय आंसो खालामजोबो आरो एखमबा ओंखाम संनाय बिमाया एखमबा हास्लाबफैयाबा ओंखाम संनानै दोनो दा बिदियावहायनो बेरायनो टाइम मोना आरोना जुदि नोङो बेरायहैयोब्ला हनै मोसौ बोरमा अमा बिदिफ्रा थाला जोबो आरोना खिन्थु बाइक दङब्ला माने मोसौ बोरमा खाखांनानै अमा आदार होखांनानै दसे थांब्रबनानै फैनो हायो आरो खिन्थु जोंना नै गारि गैया नालाय दा बाहेरायाव थाङोब्ला हनै हर थानांगौ मानांगौ जायो एखमबा गारि लाइन गारिखौ मोननो नागिरा आरो दा बेखौनो खोन्थाबाय आरो बिनिफ्राय बेरायनायावहाय बिराद फैसा खरसा थाङो आरो फैसा थाखा गैयाब्लाबो रावबो नायस'ना माने फैसा थाखा गैयाब्लानो
माने गारि भारा मटर भारा गारनो हाया दा बिदि आरो रावबो नायस'ना दे लोगोफोर फैसा गैयाब्ला जायजों फैसा दं बेजोंसो लोगो जायो ओमफ्राय जोंना ओरै माखासे इउटुबारफ्रा बेराय भिडिअ खालामोना बिराद मोजां खालामो बिस्रा खिन्थु मालाय खामानियानो गैया न'आवहायबो मानसि दङ बेनिखायनो बिसोर बेरायनो हाबाय थायो आरोना दा आंबो न'आव थानायमोन जेनेबा न'आव मानसि थानायमोनब्ला बिफाफोर दंमोनब्ला बिदाफोर दंमोनब्ला गोसोबायदि बेरायनो हागौमोन आरो दा बिनिखायनो बेरायनो हाया जाहैबाय बिमाजों आंजोंल' नालाय दा बेखौनो बुंबाय आरोना ओमफ्राय बांद्राय बेरायबाबो माने न'नि खामानि दामानि मावनो बायो माने बेरायदावबाथाय बेरायबाय थानो लुबैयो आरोना भिडिअ खालामदावबाथाय खालामबाय थानो लुबैयो बेनिखायनो न'आव गैयै मानसिफ्रा न'आवहाय रावबो गैयै मानसिफ्रा माने ओंखारियानो साबसिन बिदियावहाय सैमा आथिं जानो लुबैयो आरोना दा सोरबा बेरायलाबाय थायो मालाय खामानि गैयैफ्रा न'आव मानसि गोनांफ्रा उनावहायसो संसार जाबासो एसे एनै प्रब्लेम फैनो हागौ आरो बिदिया दा बेखौनो खोन्थाबाय आरो दा भिडिअखौ फोजोबसै दे लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना लाइक खालामब्रा माने नायनानैल' थायो दे लोगोफोर सापर्ट खालाम आंखौबो सापर्ट थेंक इउ फर वाचिं टाटा